खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। ओइचएस आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासै बर' फरायसाफोरखौ बर' थुनलाइ आफादा हामलायथि हरदों। बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव ओइचएस आनजादनि फिथाइ फारिलाइयाव बाक्साया गोजौसिनाव। हरिसिंगानि सिमन बसुमतारिया गावनि सुइप कारजों लोगोसे गोमानानै दङ। अमित शाहया गाबोन गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवगोन। ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामना हमजादों बिजनी गेरुकाबारिनि लाइमोन। गुवाहाटीआव पुलिसनि गुलियाव नरेश दैमारी मुंनि डाकाइता जखम। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। देग्लाय 2025 मायथाइयाव 12 थाखोनि आनजादाव उथ्रिसारनो हानाय गासैबो बर' फरायसाफोरखौ बर' थुनलाइ आफादा हामलायथि हरदों। मोनसे प्रेस बिबुंथिनि जोहै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीया सेथि, नैथि आरो थामथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसा नखर आरो फरायसालिफोरखौ थांखिनानै बर' थुनलाइ आफादनि जानानै हामलायथि बावहरदों। लोगोसेनो इयुनावबो बेबादिनो गाहाम फिथाइ लाबोनो हागोनखौ मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादा। मख'नो गोनांदि देग्लाय बिटिआरनि मोनबा जिल्लायाव सेथियाव बाक्सा, नैथियाव चिरां, थामथियाव तामुलपुर, ब्रैथियाव उदालगुरि आरो बाथियाव क'क्राझार जिल्लाया जायगा मोननो हादों। 12 थाखो एबा ओइचएस आनजाद 2025 नि फिथाइखौ आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ दिनै फोसावबाय। बे फोसावजानाय फिथाइ बादिब्ला बिटिआरनि मोनबा जिल्लाफोरनि गेजेराव बाक्सा जिल्लाया गोजौसिनाव जायगा आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्लाया साइन्स स्ट्रिमाव 95.66 जौखोन्दो, आर्टस स्ट्रिमाव 94.41 जौखोन्दो आरो कमार्स स्ट्रिमाव 98.20 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। सरासनस्रायै मोनथामबो स्ट्रिमावनो सेथि पजिशन जायगा आवग्रिनो हादों बाक्सा जिल्लाया। नैथियाव चिरां जिल्लाया जायगा मोननो हादों। साइन्स स्ट्रिमाव 90.54 जौखोन्दो, कमार्स स्ट्रिमाव 98.15 जौखोन्दो आरो आर्टस स्ट्रिमाव 87.58 जौखोन्दो उथ्रिसारनो हादों। थामथियाव तामुलपुर जिल्ला, साइन्स स्ट्रिमाव 89.89 जौखोन्दो, कमार्स स्ट्रिमाव 96.99 जौखोन्दो, आर्टस स्ट्रिमाव 88.29 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। ब्रैथियाव उदालगुरि जिल्ला, साइन्स स्ट्रिमाव 81.62 जौखोन्दो, कमार्स स्ट्रिमाव 81.39 जौखोन्दो आरो आर्टस स्ट्रिमाव 78.93 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। जोबथारनाय बाथि नाम्बाराव क'क्राझार जिल्ला, साइन्स स्ट्रिमाव 77.12 जौखोन्दो, कमार्स स्ट्रिमाव 69.99 जौखोन्दो आरो आर्टस स्ट्रिमाव 77.32 जौखोन्दो फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों। बे बिथिङाव नोजोर होयोब्ला बाक्सा जिल्लाया गोजौसिनाव जायगा आवग्रिनो हादों आरो क'क्राझार जिल्लाया गाहायसिनाव थानांदों देग्लायनि ओइचएस जोबथा आनजादनि फिथाइ फारिलाइयाव। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा खासिबारि गामिनि थागिबि लंकेश्वर बसुमतारिनि फिसाज्ला भारतारि रैखाथि बिफाननिफ्राय आजिरा लानाय सिमन बसुमतारिया समबारनिफ्राय गोमानानै दङ। 28 एप्रिल समबारखालि उदालगुरिनिफ्राय सानै हिन्दी रावारि सुबुङा बिथांनि सुइफ्ट PXI रेजिस्टार नं AS01 FP9604 गारिखौ गुवाहाटीआव थांनो होनना भारा लाना थांदोंमोन। सिमन बसुमतारिया गारिखौ गावनो सालायो। उदालगुरियाव थांनायनि उननिफ्रायनो सिमन बसुमतारिनि फना सुइच अफ जानानै दं आरो जेबो उदिस मोनाखै। बेखायनो सोरबा सुबुङा नुयोब्ला एबा सुलाद मोनोब्ला 9365028798 जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनो नखरनिया खावलायदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनो मान होनायाव आरोबाव आगानसे। 1 मे बिस्तिबारखालि हादरनि राजथावनि गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखा बेखेवगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान 1 मे खालिनो बिथांखौ मान होनानै गोदान दिल्लीयाव बेखेवगोन बिथांनि मुसुखा आरो लामा।
मख'नो गोनांदि मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि आखाइजों बेखेवगोन गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा। बेजों लोगोसेनो गोदान दिल्लीनि मोनसे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय जागोन। बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो बड'फानि मुङाव लामानि मुं दोननाय हाबाफारियाव बाहागो लागोन दिल्लीनि गिबि मन्त्रि रेखा गुप्ता, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, एमसिडिनि मेयर राजा इकबाल सिंह, बिटिसिनि चिफ प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, मन्त्रि उर्खाव ब्रह्म, एमपि जयन्त बसुमतारी, रोनगोरा नार्जारी, गोबांसा गेदेमाफोरजों लोगोसे 1000निबो बांसिन सुबुंफोरा बाहागो लागोन। बेनि अनगायैबो बिटिआर आरो आसामनिफ्राय 15,000निबो बांसिन सुबुंफोरा बे हाबाफारियाव भार्चुएलि बाहागो लागोन। मंगलबारखालि दिल्लीनि बड'लेण्ड भवनाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ मिथिहोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। बबेखानि बड'फानि थैनाय सान फालिनाय आरो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा बेखेवनाय आरो बिथांनि मुङाव लामानि मुं दोननायखौ लोब्बा लाना बिटिआरजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव 5 लाख आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लानाय जादों होननानैबो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि गिबि मन्त्रि लकप्रिय गपिनाथ बरदলৈनि उनाव आसामनि गुबुन सासे एबा नैथि सुबुंनि मुङाव गोदान दिल्लीयाव लामानि मुं दोननाय जागोन। 835 मिटार गोलाव मोनसे लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव दोननाय जागोन। बड'फानि 35थि थैनाय सानखौ लोब्बा लाना बे हाबाफारिखौ बानजायदों। दिनै ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट फोसावबाय। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनाय बायदियैनो दिनै फुंनि 9 रिंगायाव फोसावो ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डआ दिनै ओइचएस जोबथा आनजादनि आर्टस, साइन्स, कमार्स आरो भकेसनेल स्ट्रिमनि रिजाल्टखौ फोसावदों। गुबुन गुबुन मोन 12 वेबसाइटआव फोसावदों ओइचएस जोबथा आनजादनि रिजाल्ट। रिजाल्ट बायदियै आर्टसनि उथ्रिसारनाय हारआ 81.03 जौखोन्दो, साइन्सना 84.88 जौखोन्दो आरो कमार्सना 82.18 जौखोन्दो। आसाम स्टेट स्कुल एडुकेशन बर्डनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय 3,02,420 फरायसाफोरा ओइचएस जोबथा आनजाद लिरदोंमोन आरो देग्लायनि ओइचएस जोबथा आनजादाव फरायसुलिफोरा फरायसुलाफोरनिफ्राय साबसिन दिन्थिफुंदों। आर्टसआव 2,26,756 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 96,405 साया फरायसुला आरो 1,30,351 साया फरायसुलि। बिसोरनि गेजेराव 16,158 सा फरायसुला आरो सा 33,419 फरायसुलिफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। साइन्सआव सा 56,909 फरायसाफोराल' आनजाद लिरदोंमोन। बेनिनो 32,401 साया फरायसुला आरो 24,508 साया फरायसुलि। साइन्सआव फरायसुलाफोरनि उथ्रिसारनाय हारआ 84.39 जौखोन्दो आरो फरायसुलिफोरनि उथ्रिसारनाय हारआ 85.54 जौखोन्दो। बेबादिनो कमार्सआव 12,454 सा फरायसुला आरो सा 5,292 सा फरायसुलिफोरखौ लानानै गासै 17,746 सा फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन, जेराव 82.02 जौखोन्दो फरायसुला आरो 82.40 जौखोन्दो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायो। बिजनीआवबो पाकिस्तान सापर्टार। पहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामनानै हमजादों बिजनी गेरुकाबारी मनाख'सा गामिनि नाजिबुल इस्लाम मुंनि सासे लाइमोना। बङाइगाव जिल्लानि गेरुकाबारी पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय मनाख'सा गामिनि नाजिबुल इस्लामखौ पाकिस्तान सापर्ट खालामनाय आरो हादरनि बेरेखा एबा एन्टि नेशनेल केसआव हमदों। राष्ट्रीय बजरंग दलआ पाठशाला थानायाव एजार होनायनि उनावनो नाजिबुल इस्लामखौ एरेस्ट खालामनाय जायो। रिपर्ट बादिब्ला नाजिबुलआ ससियेल मिडिया इन्स्टाग्रामाव आइ लाभ पाकिस्तान होननानै स्ट'रि होदोंमोन आरो पाकिस्ताननि फिरफिलानि इम'जि कमेन्ट खालामदोंमोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया पाकिस्तान सापर्टारफोरखौ गोख्रों रावजों हुमखि होनायनि उनावबो नाजिबुलआ ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामदोंमोन। मख'नो गोनांदि पहेलगाम उदखारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव आसामावबो हानजायै हानजा पाकिस्तान सापर्टार नुनो मोन्दों। ससियेल मिडियायाव पाकिस्तानखौ सापर्ट खालामना दासिम आसामनि सा 35निबो बांसिन सुबुङा हमजाबाय।
आसाम पुलिसा नागिर एरेस्ट खालामदों पाकिस्तान सापर्टारफोरखौ। गुवाहाटीआव पुलिस एनकाउन्टार, सासे डाकाइतखौ थांखिनानै पुलिसा गुलि गावदों। थांनाय हरनि 2 रिंगायाव जायो बे एनकाउन्टारा। बे जाथायाव नरेश दैमारी मुंनि सुबुङा जखम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला मंगलबारखालि पिस्तलजों लोगोसे हमनो हादोंमोन नरेश दैमारीखौ। नाथाय हराव खाबु लानानै पुलिसखौ गुलि गावनानै खारखोमानो नाजानाय समावनो पुलिसा गुलि गावनो गोनां जायो, जेराव नरेशनि थोंनैबो आथिङाव गुलि नांनानै जखम जायो। बे समाव नरेश दैमारीखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव ट्रिटमेन्ट होगासिनो थानाय जादों। बेनि बागै डिसिपि मृणाल देकाया सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नरेश दैमारीया थांनाय 10 एप्रिलखालिसो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैदोंमोन। बेनि उनाव 17 एप्रिलनिफ्राय दिसपुरनि गुबुन मोनबा थावनियाव डाकाति खालामदोंमोन। जालुकबारियाव मैया चेन सिख'नाय जाथायावबो लोब्बा दंमोन नरेशआ। मैयानि सानाव गुवाहाटी नोगोरमा पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै नलबारिनिफ्राय हमनो हायो नरेश दैमारीखौ आरो दोनखोमानाय पिस्तलखौ दिन्थिनो लांनाय समावनो पुलिसखौ गुलि गावना खारखोमानो नाजादोंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो नोगोरमा पुलिसा नरेश दैमारीखौ एनकाउन्टार खालामदोंमोन। थांनाय बोसोरनि 13 दिसेम्बरखालि हमनो हानायनि उनाव एनकाउन्टार खालामदोंमोन नरेश दैमारीखौ। गुवाहाटी नोगोरमाजों लोगोसे रायजोनि गुबुन जायगायाव सिखाव डाकाति बायदिनि 100निबो बांसिन केस दं नरेश दैमारीनि हेंथायै। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।